हेलो एवरीवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि एसएस फेमिलि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर जों दिनैहाय बङाइगावनि टि गार्डेनाव थांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोङो दा थांगासिनो दङ आं थांफेराखैमोन दिनैसिमबो जोङो आइ बाबा आं साथामजों थांदों बिबोनांखौ माबा टिउसनाव दोनलांदोंमोन ओमफ्राय दोननानै बेरायथावथाव आं लेंबाय थानायखाय टि गार्डेनाव बङाइगावनि टि गार्डेनाव थांनो होनबाय थानायखाय जों बेरायथावथाव थांदों आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनहा दाबा साहा बागाना माबायदि जानानै दङ औ खेबसेनो थांबालाय खेबसेनो थानो हागोन माबाखाय गेटआनो थालाखायसो आं मोजांहै हाबनो मोननाय नंलादां बिराद मोजां आरोना जायगायालाय फ्रेसथार थांनो बालायलायो नोंथांमोनहाबो फैनो हागोन बङाइगावनि टि गार्डेनाव आं सानदोंमोन खिन्थु थारकाटा होजोबनायनानै हाबजानाय नंला बिनिखायनो नोंथांमोननो देखायहरनोसै हाजोबो सेर बिराद मोजां आरो बे लामाया ओरैहाय मा बागेसरिनि बिथिं फैनांगौ लेफ्ट साइडजों बेहा मा बागेसरिया राइट साइडजों थाबाय ओमफ्राय बेहा ओरै लेफ्ट साइडजों साहाजों फैबानो मोनो मिथिखागोन बयबो आं मा मिन्थियो आंनिख्रुइ बांसिन मिन्थिग्राफोर थानोबो हागौ नै लोगोफोर बङाइगावनि टि गार्डेना नोंथांमोनहाबो फैनानै नायफैनो हागोन बिराद खस्थ'यैसो बिमाखौ लेंबोनो हादों एकदमबारे नोंथांमोननो देखायनो थाखाय ओमफ्राय आंबो नुफेराखैमोन दा हा गोदान आरोना जेब्ला माबा सफैनाय समावसो मोजां जायो बुस्थुआ दा खागोदान आरो बेखायनो बांद्राय मोजां नुवाखै ओमफ्राय थारकाटा होनाय गोजा ओमफ्राय जि लामाजों हाबनो नागिरदोंमोन बे लामायाबो थाला होनायसो नंखायनो आं मोजां देखायनो हानाय नंला आरोना लोगोफोर नोंथांमोनहा आरो मिन्थिखासिगोन जायफोरा फैयो बुहुद मोजां जायगाया बासिनो हाया केमेरामेन गैयाना आंहा बिराद दिगदार जोङोथ' ओरैनो बिबोनांखौ टिउसनावसो दोनबोदोंमोन ओमफ्राय ओरैनो माबाबाय आरो नायनो होननानै आं फैफेराखैमोन नालाय सिगांहाय आङो फैनो होनबाय थानानै फैनाय जायाखैमोन बिराद गुवार आरोना एरियाया ओरैबो दङ नै गेजेरजों लामा आरोना आरो बैजोंबो दोंसे लामा दंबावो बेजोंबो दोंसे लामा दंबावो जा मोजां आयौ थांनोनो बाबायसो आं
थांनो बाबायलै आं एफा मोजां जायगा नैबेयावथ' गुवारथारलै एरियाया नोंथांमोनाबो फैनानै नायफै जाय फैयाखै आरोना बङाइगावनि टि गार्डेनाव बिराद गुवारलै जा मोजांलै फैबाथाय थांनो बाखागोन जा मोजांखा रावबो मोसौ लांफैनो बा मोसौ खानो बानाय नङालै सयथिबो नै अयथासार साफा लामायानो जा मोजां मोसौ होबोनायजों जा मोजां समायखादों ओइनै आंखौ नेगासिनो ओमफ्राय बाबामोनहा ओंखारबावाब्रा नै बिनिया बिथिंनिया एसे साबसिन आरोना लोगोफोर खायाखै खोमा बारा बारलांजागौमोन बारलांबालाय मोसौ लायनो मोनासि फैनाय जाबायना आरो माखासेया एसे मा होनो खागोदानखाय मोजां नुवाखैमोन ओमफ्राय ओरैनिया बारा खागोदान नङा ओमफ्राय नै हाखर दङ नङाबा बारलांथारगौमोन आं जा मोजां नुखायोलै ओइ हाजोखौ नायहरलाय आंना मबाइलाबो दाम गोसानि नङा नालाय क्लियारबो देखायनो हाया जाहैबाय हाजोबो दङ जाहैबाय नै बै उखुन्दै खुनायखौ जोमै बायदि नुलायलायदों बैथिंनियाबो बिराद मोजांमोन खिन्थु थाला होजोब्बाय जे ओमफ्राय थार खाटा होनाय दंजोबो ना मोजाङानो बाबाया थाम्फैया Olur deh. Sampai ada. Angno. Esin ama bu. Nung bisakan jangan ada. Besar bara mending lah ya. Mana dulu? Dos. Bisa kah? Mau jalan sana. Ini kamu mana? Resiko kali kan? Mana?
पानी खाओ लोगोफोर ओमफ्राय जों नै फैफिनबाय फैनायावनो बिराद मोनाबोलायबाय न'आव मोनफैबाथ' 6टा बार 6:30 7थायानो जाफैखादों न' मोनफैबा बिराद मा होनो मोनायावबाथाय गारिफ्राबो फिर जायो लासै सालायनांगौ जायो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो मा होनोमोनलाय रलिं मिलावहाय मैगं लायनानै जों न'आव थांफिनबाय आरो ना मोनालायथारबाय बिराद बेरायनो हागौ दे जोंबो Charging kepon silang dipuk. ada gimana? Ada bis. Sama dilihat ya. Itu kono to masih nolak biar. Ada ini 12.5 টাকা 15 টাকা মিলাই 25 15 Ada musuh tak? 20 টাকা পোয়া ada cuma 10 টাকা Kamera olah sih kalau kayak bah. Kamera olah, sebenarnya kayak video boleh selfie. দুইজন দতে বানাই আছো ওটো বানাই কি বানাইছে 60 টাকা माबायदि खाय